खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। 2021 आव जम्मु आरो काश्मीराव गासै सा 182 थिउरियाफोरखा रैखाथि हानजाजों गावथारजादों। मरिगावनि दलबारियाव मोसौ बेदर फाननायनि दायाव पुलिसआ सानै खादों। 4 जानुवारि खालि खुंनो गोनां जब मेलाखौ केन्सेल खालामबाय। दिनै जानुवारियाव मदिया गंसे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटि अन्थाइ खाम्फा गायसंगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 2021 मायथाइयाव जम्मु आरो काश्मीराव भारतनि रैखाथि हानजाया जम्मु आरो काश्मीरनि दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन थिउरिया हानजानि गासै सा 182 खौ गावथारदों होननानै 2021 नि जोबनायाव मोनसे सानजिमा दिहुननाय जादों। शुक्रबारखालि जम्मु आरो काश्मीरनि पुलिसनि डिजिपि दिलबाग सिंहआ श्रीनगराव खौरांगिरि मेल खुंनानै बे खौरांखौ मिथिहोदों आरो बुंथिदों। गासै 100 जाफुंसारनाय सार्च अपारेशन खालामनानै रैखाथि हानजाया 182 सा थिउरियाफोरखौ फोजोबस्रांनो हादों। डिजिपिआ बुंबावदों दि गासै 134 सा काश्मीरनि लाइमोनफोरा 2021 मायथाइयाव थिउरियानि गुबुन गुबुन थिउरिया हानजायाव हाबहैदोंमोन। बेनि अनगायैबो 2021 मायथाइयाव गासै सा 72 पुलिस सीआरपी आर्मी जवानफोराबो मुंख्लं जादोंमोन होननानै JNK नि डिजिपि दिलबाग सिंहआ बुंबावदों। मरिगाव जिल्लानि दलबारि गामियाव सिखावै मोसौ बेदर फानखोमानायनि खौरांखौ मोननानै मरिगाव सदर थानानि पुलिसआ शुक्रबारखालि बै गामियाव सिग्रोमनाय हाबा मावनानै दलबारि गामिनि दाबनै जायगायाव आलादा आलादायै मोसौ बेदर फानखोमानायखौ जब्द खालामदों। पुलिसआ मोसौ बेदरजों लोगोसे मुजबिर रहमान आरो मुन्ना अजीज मुंनि सानै मोसौ दाननानै बेदर फानग्रा फालांगिखौ खादों आरो आयेननि बिजिरनायनि थाखाय सानैखौबो जोबथेसालियाव दैथायहरदों। फैगौ 4 जानुवारि खालि खुंनो गोनां जब मेलाखौ केन्सेल खालामबाय। गोदान बोसोरनि गिबि सप्तायावनो रायजोनि माखासे जिल्लायाव जब मेला खुंनायनि बाथ्रामोन, नाथाय जाहोन खिन्थायालासे 4 जानुवारि खालिनि जब मेलाखौ केन्सेल खालामबाय। बोसोरनि गिबि सानाव दिनै डिस्ट्रिक्ट रिक्रुटमेन्ट रिहाबारि मावख'निफ्राय इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन डाइरेक्टरनो लाइजाम लिरहरनानै 4 जानुवारि खालिनि जब मेलाखौ केन्सेल खालामबाय होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां माखासे जिल्लायाव खुंनाय जब मेलाखौ लाना रायजो नाङैनो गोख्रों सावरायनाय आरो दान्थे बिदान्थे सोलिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। गोबांथार बेले बेजे जादोंमोन बावैसो जालांनाय जब मेलायाव। बेजों लोगोसेनो संनाय खावनाय, थोरसि लथा सुनाय, जि सुनायनि साख्रियाव थिसनथाइ होनाय जादोंमोन जब मेलानि गेजेरजों। जाउनाव रोजा रोजा लाइमोनफोरा जब मेलायाव फैना गोनो गोथो जाफैनो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ लाना मन्त्रि चन्द्र महन पाटवारिनि बिथोन बादियै थिसनथाइ बिफाननि सानै गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ सस्पेन्ड खालामनायबो जादोंमोन। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ 2022 मायथाइनि जागायजेननायावनो दिनै उत्तर प्रदेशनि मिराट नोगोरनि सातारनायाव गंसे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटि गायसंनो लादों। मुंदांखा गेलेगिरि मेजर ध्यान चन्दनि मुङै बे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ मुं दोन्नाय जागोन होननानै शिलंआव फोरमायदों। बे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ लुफुंनायाव गासै 700 कौटि रां बाहायनाय जागोन होननानै थि खालामनाय जादों। शिलंआव फोरमायनाय बादिब्ला बै गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटियाव गोदान आदबनि गोदान सिन्थेटिक इकुइपमेन्ट एबा गासैबो रोखोमनि गेलेनाय आयदानि नांगौफोरा थाजोबगोन। गमामायैनो बे गोदान स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ मोजाङै लुफुंजोबनो हायोब्ला भारतआ गेलेमु आयदानि गासैबो बिथिङाव जाफुंसार जानो हागोन होननानै गेलेनो एबा गेलेग्रा मोजां मोनग्रा बयबो सुबुङा बुंसोलायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।